Baik, sini media takuk sangno. Dini sing press meet mak laika TISF ningai Tipra Indigenous Students Federation Jabuba Grabo in Akolza Kaisha Motha Allied Organization of Tipra. Dini oro Paimanja Paika sini Jerainya subdivision sini convener yang otebo joint convener of Tongo. Dini press meet mak klaimani karon ngake. Dini salo जों Bbmc o kaisa ahto ongkha khoroknoi sini TISF ni kaisa kormo tabuk samung khlainai adong rok dini tamoni bagai ongkha ngake जों miani simi जों admissions ban khlaikya joto Tiprasa srungnai sini Tiprasa jotoro srungnai jogrokno jotono no जों help khlai tongo help desk khlainai Bbmc o atong ongkha mia kaham keno paikya phiaba tinhai sal dipor jora hayo ngangke hothatsa wanjibo song ni borok hothatsa haboinai tai council o tlangainai sini Tiprasa rokno srungnai TISF rokno bukha angka abuni bisingo ahot khorokni khaiblaino serious angka abuni bagai no ma south sini Tiprasa rokno जों kuno jagao srungnani pano je jaga pano thangde जों kuno jagao rokha malia जों kaham khlaitini bo sini jagao ongko जोंनो नष्ट खालायनानै बागायनाय जों खालायो जोंनो खालायो तेबो आबो सिमिया जों जे सामुं फन खालायदि बर' बेकाटनि बासाव सिनि Tiprasa रंनि बागै वानजै बसंर दाबो ABP नि मुङै फानो फायनाय फियाबा ABP दा जों साइमिया आबो टोटेलि आबो फाटानि 10 खाबैनाय ABP बाय बो गोरोङैनाय बर' काउन्सिल बसकांगो बुखा ताय बिसिङो तंगैनाय याग्रक फाटिबायखा थैरक फायखा ताय बोसाग्रको बोसाम जाबायखा जों आबोनो जों तेबो जों प्रेस मीडिया नि सिमी आवायमुं खालायनो नायो जों बोसकाङो दिनैहाय सालो सारिगुनि जात्तावो कायसा खादुमानि रेलि खालायनाय जों खुमलुं आमसायो कायसा सारा त्रिपुरानि ngैनाय जों खालायनानै थाङै दङ जत बर' मानजों माया फानो सिनि आमसायनि जे बर' फानो जतनो आं कबगिना आरो जतनो फायनाय अ जागाव मुभमेन्ट एसेम्बल खालायनानै बागैनाय दिनै खुमलुं दुगमालिया थायो जात्ता जरावो जों खादुमानि रेलि खालायनाय आबुनति ओंके आबो सिमिया sini demand ngake जों अ10 जे दुखु बुइ तगै sini borokno khlainai rokno punishment honani je kapano khlainai nangnai tai council je Bbmc je council o tongmani akka council jotoni bagi hamkraini bagini khlaijak mani council songchajak mani phiaba जों aro kuno songchajak mali aro gundami phungnani bagi se khlai songchajak sio aboni bagino जों government sawo ama hai Bbmc council hai jagao gundami khlainani kre abono sil khlainani baginai joto Tiprasa amsai borok sini srungnai motharongna ang ahabo nargo joto jagano je mansak oboni tine movement khlaide karon ngake जों wanji bosong borong ka belaino communal a communal yakni yoknani hingke kaisa simino lama abo hingke जों phiok jaknani greater Tipraland जों जुदि no separate state मायनि बागैनो अमा हाय जागाव बुनि जागाव थांगैनाय बरंनि सासनो जों बुजागै तकजागै दङ जों आबोनि बागैनो जों फाइनल सल्युशन डेस्टिनेशन अबुन अंसिनाय जोंनि ग्रेटर Tipraland आबोनि सारा जों अ जे समस्या जें दंमानि आबोनि आं योग्या के ब्लाइनो हामबाय नरंनो मीडिया रंनो ताइ जत्तो खानाय तंनाय Tiprasa रंनो सोंनाय ताइ अक्रा साक्रा रंनो खुलुमै आंगारस मुथाका जों दिनै खुमलुं हाय जागाव जों कायसा एजिटेशन मुभमेन्ट खालायनाय रेली जों मास स्टुडेन्ट रंनो तैनाय ताइ युथ रंनो तैनाय आंके जों अबो आंके सारा त्रिपुरा खालायजे याफानो जों जतो जागाव जों जे पारिसा खुमलुंगो जों हेडक्वार्टर बा जों अरो खालाय फुनुगनाय आउनि बिसिंगो जतो बिरिं परै जागाव सिनि मुभमेन्ट एजिटेशन मुभमेन्ट तारातारि न चेकनाय अबो आंके जों अरो मुभमेन्ट खालायनाय पियाबा जों कुन जागाव सबमिशन रियाखो अबो सिनि ज बरकनो रिभोल्यूशन अवेयरनेस रिनाइसेन्स तुमनानि बागैनाय जों अ मुभमेन्ट खालायनाय दिनै नरकनि अबो हायजे कय मंगलाय जे रखरमानि अबो बरं माने उइनाया एबा अबो हायजे सामुं सित्रा खायजे तुमाने मथाक जागि हांके बसकांनि चबारो बम हायगना जों बसकां चबा जों अबोनो खालायनाय जुदिनो जों सिनि जे प्रोटेस्ट जे जों रेली एजिटेशन मुभमेन्ट खालायबाने आबोनो सिनि गभर्नमेन्ट खुंजु कानिया गाके जों आबो अ चिकन सानि साइ तेबो कत बर' मुभमेन्ट खालायनानै थांनाय जों बायद' थांनाय जों अबो सिनि जुदिनो सिनि अ डिमान्ड नो जोंनो अंकया हांके